아유 우리 마. Hinjao Lwy थानायखौ नुवाखै लोगोफोर न' खाथियाव सोरबाफोर दंबा बारसिनि दोलै बारसिनिबानो जाबाय न' खाथियाव सोरबाफोर दंबा 아유 우리 마. माने साले का खोपड़ी तोड़ साले का बारान्दाफोर दंबा न' खाथिनिफोरा बारसिनि दोलै लिंहरबाय थानाय जादों इनि याव फेसबुक खुलिबानो लिंहरनायल' नुयो थांनानै बारसिनिबानो जाबाय 아유 우리 마. साला इसानि ब्लग भिडिअखौ नायजाथावालै खालि लेथ्रा लेथ्रा लुंबाय थायो आं इसा हौवाबो हिनजावबो डेन्जार खोमालै मानसिफोरा स्केम जादोंला लोगोफोर diksinya. Buset itu peler gede amat. लोगोफोर जोंनि अखा हादो जिखियानो जादोंला बे हिन्जावआ लिंहरदोंबा थांनानै बारसिनिबानो जाबाय जोंखि अखा हागासिनो लोगोफोर गुड मर्निं दासो सिखारदों आङो थेवबाबो भिडिअ बानायबाय ओरैनो भिडिअथ' टाइम मोनाना अफिस थाबाय थायो ओरैनो जानला मोनलासो बानायनाय जायो आं भिडिअखौ न'आव थांसिगोन मार्चआव न'आव थांनाय जागोन होमबाना आं नोंथांमोननि सिगाङाव मोजाङै भिडिअ लाबोगोन भिडिअ लाबोनो नायनोसै मोजाङै भिडिअ लाबोनो नाजागोन आं सर्ट मुभिफोर लाबोनो नाजानोसै लोगोफोर दे भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक एन्ड शेयार खालामना हो आरो सोरनाबा साबस्क्राइब खालामना ला बाराथ' भिडिअआथ' एसेबां मोजांबो जायाखै आं मिथिखागौ कन्टेन्टखौ आं लाबोनो हायाखै नायनोसै न'आव थांनायनि उनाव सर्ट मुभि बानायनाय जायो ना मा बानायनाय जायो लोगोफोर बिदिनो सापर्ट खालामबाय था लोगोफोर बिदिबा बाय बाय कर दो यार तुम्हारे पैसे थोड़ी ना कट रहे कर दो